खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय दरंगाजुलि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि महरै सायख'जायैनि उनाव उदां बिजाथि महरै गेलेगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायैनो फोरमायनानै लाबाय अनन्जय बर' बिथाङा। अनन्जय बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। थारैनो इउपिपिएल दोलोआवहाय मा जानो थांगासिनो दङ बेफोरखौ अनन्जय बर' बिथाङा गावनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायैनो फोरमायनानै होदों। रायजोफोर नोंथांमोना जोबजासिम नायनानै ला, अब्लाना गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो बिथांनिफ्राय मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै ला। आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आङो बुंनांगौ सानाखैमोन एक्चुअलि, थेवब्लाबो आं दिनैहाय बुङामोनब्लाबो आं बुंनो होननानै आं दिनै मोनाब्लिबाबो आं दिनै बुंनाय जाबाय। मैयानि जाथायनि सायाव गोबाङावहाय बडलेण्ड बुब्लि बडलेण्ड रादाब निउस चेनेलावहाय गोबां नुनो मोनगासिनो दङ, नाथाय बिथांमोना थारैनो मा जामारदों बेखौ फंसेबो बाथ्रा बुङाखै। दिनैहाय जुदि नोंथांमोननि न'खरावहाय सोरबा राजनिति दोलाहाय जुदि टारगेट खालामनानै जुदि बमा गावहरोब्ला, आंनि बिमाया दिनै आंनि बिमा बिफा उन्दुगासिनो दङमोन, आं होमबा गहपुरनिफ्राय फैगासिनो दङ, आं सफैदों मोनानि 12थायाव, बिसोरो मोनानि 10टा 11टानिफ्रायनो बमा फरखा गावगासिनो दङ। बावहाय खिन्थु आं जेबो बुंनांगौ गैया। नाथाय मानो आंनि न'आव थांनानैहाय टारगेट खालामनानै मानो थाखाय दिनैहाय आधा घन्टानिफ्रायबो बांसिन दिनै आंनि बिमा बिफा उन्दुनो हायै आंनो फन खालाम बुंहरदों। बे समाव आङो बिजनेससिमल' मोनदोंमोन जे बाबा दिनै जोङो उन्दुनो हायै अबस्था जाबाय, मानि थाखाय दिनै जोंनि न'आवहाय इसिबां फरखा गावहरदों, दिनै मानि थाखाय इसिबां 60 शट 70 शट बमखौ मानो नन स्टप आधा घन्टा थाखाय गावहरदों होननानै दिनै आंनि बिफा बिमाया कमप्लेन हरदों आंनावहाय। बेयाव आं खबर लाहरदों जे मा जामारदों, मा खोनाखो आङो दिनैहाय इउपिपिएलनि 18टा समस्तियाव बिथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों। नोंथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों, बम गाव फरखा गाव बुंनांगौ गैया। दिनै नोंथांमोना आंखौ बुंगासिनो दङ जे आं सोरनिबा न'खौ जोखिदों दानसिदों होननानैहाय असान्ति परिबेस सृष्टि खालामनानै नोंथांमोना बुंदों। नाथाय सैथोआ मा, 2024आवहाय MP इलेक्सनावहाय नैबे लैहोर गयारिखौहाय बिडिसि दिनै जोंनि बिडिसिनि मोनसेल' BPFनि सेन्ट्रेल अफिस दङ जोंहा दिनै बाजै हटेल खाथियावहाय, बेयाव अपेनलि अन केमेरा सोर बुवा सोर बुजेनग्रा। दिनैहाय आंनि गामिया बाथिपारा गामि, सुजित नार्जारी गिबि मुंख्लं आन्दलन बडलेण्ड आन्दलननि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि गामि। दिनै बे गामियाव थांनानैहाय आंनि गारिखौ सोर बुख्रेब हैजेना बेखौ सिन्था खालामग्रो। आंनि न'आव जुदि आधा घन्टा बम गावहरदोंबा आंनि बिमा बिफाया उन्दुनो हायाखै। राजनितिखौहाय राजनिति हिसाबै दोनबा मोजां जायो। मानो पार्सनेलि लांखो? आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै, आंथ' सोरनिबा न'आव गारि बुख्रुबहैयाखै। नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों। दिनैहाय आं दिनै बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों, दिनै आं जायनि न'खौहाय बिथांमोना बुंगासिनो दङ जोख्रुबहैदों दानसिदों होननानैहाय, बे न'खराहाय आंखौ गोदो उन्दै समनिफ्रायनो जे समाव आंनि बिफा बिजय गयारियाहाय बाथिपारा प्राइमारिनि प्रेसिडेन्टमोन, बै समनिफ्रायनो दिनै सिमनि सिगांनिफ्राय खैबार गुलि गावगारहैनानै आंनि बिफानि खर'आव सिलाय थुहैखो बे आंनि गोसो गोरबोआव दङ। आं बेखायनो खावलायनो नागिरदों नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था, इउपिपिएल हिसाबै खामानि मावबाय था, नाथाय सोरनिबा न'खरखौहाय उफुद्रुग दा खालाम। सोरनिबा गारि बुख्रुबनाय, सोरखौबा पार्टि अफिसाव बुहैनाय बे खामानिखौ नोंथांमोना सुरु दा खालाम, नङाबा खिन्थु रायजो राजाया नोंथांमोनखौहाय दिनै बिसास खालामनाय नङा। आरो नोंथांमोना जे मिसा प्रसाद खालामगासिनो दङ जे आं सोरनिबा न' बुख्रुबहैदों जोसिहैदों। आरो आङो दिनै जोङो मैयाहाय जोंहा बातासिपुर दिकेजलिनि बातासिपुरनिफ्राय जोङो मिटिं खालामनानै फैनायावनो आं 11टायाव सफैदों। आं गारि सालायबाय थानाय समाव आंनि बिमा बिफाया गाबै आंखौ बुंहरदों जे बाबा नों राजनितियाव ओंखारनानैहाय दिनै जों मानो खस्थ' मोननांगौ, दिनै जों मानो आधा घन्टा उन्दुनो हायाखै, मानो इसिबां बम गावफैदों, मा आंसि थागोन नामा? जायनि जाहोनाव आं रागा जोंनानैहाय दिनै निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथांमोना इउपिपिएल हिसाबै थाबाय था, रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम। आरो आं सिदायै बुंगोन, जेबायदि बिथांमोना बम गावदों, आंनि न'आव जुदि खालामोमोनबा
आंनि बिमा बिफाया साख्रि गैया फिसाला सासे दं आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामैखो दा बेनो गोसो गोरबोआवहाय बहुद रागा दङ जों मालायखौ बुफिननो थाङाखै जों मालायखौ गारि बुख्रुबफिननो थाङाखै जों सोरखौबा बुनोबो थाङाखै सोरनिबा न'आव जों बुख्रुबफिननोबो थाङाखै नाथाय इउ पि पि एलनि जे खामानि शान्ति परिबेस फैबाय थाबाय होनदों बिथांमोनाहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि शान्ति परिबेस फैदोंबा पार्टी अफिसनि बायरायावहाय 2024नि एमपि इलेक्सनावहाय अन केमेरा मानो बुखो आंनि न'आव थांना आंनि गारिखौ मानो बुख्रुबहैखो दिनै पुलिसाहाय बिनि थाखाय माबा मोनसे राहा लामा लानाय जादों नामा दिनैथ' सासेबो जेलाव गैया अपेनलि बुदों बावदावनि जेबो भुल गैयामोन होमबा बारा जोंखौल' दसिबा जाया जोङो शान्तिखौ लुगैयो शान्ति थाबाय थागोन अराय सम थागोन खिन्थु राजनितिखौ लानानैहाय रावनिबो न'खराहाय जाहाथे दुखु मोननो नाङा रावनिबो बिमा बिफा जाहाथे मोदै गनो नाङा जितु बिसायख'थिया बयहाबो जितु मोन्थाय दङ हारसिं हारसिं गेलेनोबो मोन्थाय दङ बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों मैया जिहेतु जोंनि इउ पि पि निफ्राय मोनसे फार्स्ट फेज केन्डिडेटखौ लानानै फोसावबाय समस्थिफोरखौ फोसावबाय बेयाव आंनि मुङा फैयाखैसै आंबो गोख्रों सासे इउ पि पि एलनि जानानैनो टिकेट बिनाय आंबो केन्डिडेट जानो गोनां बा आंबो टिकेट मोनगोनखौ साननानै बा हास्थायनानै गोबां खामानि मावबाय स्ट्रंलि खामानि मावदों आरो बे खामानि मावनायखौ जोंनि ओनसोलनि जोंनि दरंगाजुलि समस्तिनि 26 नं दरंगाजुलि समस्तिनि गासै रायजो राजाफोर गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा रायजो राजाफोरा आंखौ सापर्ट खालामदोंमोन आरो दिनैनि दे नैबे समाव जेब्लानोखि मैया टिकेटखौ फोसावबाय केन्डिडेटखौ जेब्ला फोसावबाय बेखौ लानानै जोंनि दरंगाजुलि समस्तियाव जों दिनै नुनो मोन्दों मा मोनसे जिखिनि जोङो रंजानाय मोनसे परिबेखा फैनांगौमोन बेखौ जों नुनो मोनाखै हयथ' बेयाव ओरैबो जानो हानाय जिहेतु माखासे आंखौ नागिरदोंमोन जे जोङो दरंगाजुलियाव गोदान निउ फेस केन्डिडेट बा बिजाथि फैयोब्ला देरहागोन होननानै गासैबो रायजो राजाफोरानो मिजिंथिबाय थादोंमोन नाथाय मैयानि जि फोसावबाय बेयाव आंनि मुंखौ नुनो मोनाखिसै दा बेखौ लानानै आं दिनै नैबे समाव बे प्रेस मिटखौ लानाय जादों दा जिहेतु रायजो राजाफोरा आंखौ खावलायगासिनो बा खावलायदोंबो दिनैबो दङ दाबो दङ आं भिजुवेलखौ दा नैबे समाव देखायथ'ला दङ दाबो जोंनि इयुथफोर दङ जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा दङ आंखौ फनजोंबो गोबां आं माने ओरैबायदि अबस्थायाव दङ दा रिसिभ खालामख' हायाखै आरो फनखौ माने गासैखौबो मा एन्सार होनो नैबे समाव जियानो जादोंला जोङो रायज्लायनानै मोनसे डिसिसन लादों मा जिहेतु माने जितु बिसायख'थिया बयहाबो जितु मोन्थाय दङ हारसिं हारसिं गेलेनोबो मोन्थाय दङ बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों जोङो जेब्लानोखि जोङो नमिनेसननि डेटआ फैगोन अब्लाना जोङो लैहोर लैहोर थांनानै जोंनि रायजो राजाफोरा आंखौ जिहेतु खावलायदों गासिबो ओंखारगोन जायफोरा फोथाया आंनि जिखिनि फेसबुक पेज दङ बेयाव नायबाबो नुगोन आंनि खामानि मावनाय रायजो राजानि आंखौ जि सापर्ट खालामनाय बेखौ नोंथांमोना नायबानो नुगोन आं बेखिनि जिखिनि आं जायगाफोराव आं हेल्प खालामबाय जिखिनि सुबुंफोरजों आं रायज्लायनानै मोनसे मोजां परिबेखखौ मोननो हादोंमोन मोजां मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बेनिखायनो जों डिसिसन लाबाय नमिनेसनखौ होनायखौनो जों थिरांथा खालामबाय आरो उदां बिजाथि महरै 26 नं दरंगाजुलिनिफ्राय आं बिजाथि महरै गसंगोन बबेबा दोलोआ नोंथांखौ खावलायोब्ला नोंथाङा थाङो नामा आं बिदि नैबे समाव माने मैयासो फोसावबाय दिनै बे डिसिसनखौ आं लाथ'वाखै आं जायखिजाया आङो नमिनेसन होनायखौ आं फिक्स खालामथ'बाय जोङो रायज्लायनानै उदां बिजाथि महरै गाव हारसिंनो आं रायजो राजा थाखागोन रायजो राजानि खावलायनाय जिहेतु जोङो दरंगाजुलियाव जोङो ओरैनो साहा खोला बायदि मोनो आरो गोलाव एसे गोलाव साइजनि जोंनि समस्तिया दा जोङो खोला पार्टआव जोंहा खमैबो 13,000सो 14,000सो भट दङ आरो बेखिनिखौ जों खोला पार्ट बायदि मोनना लायो बा गासैबो गावखौबो जायफोरा जोंनि बेखिनियाव माबायाव
नैबेखिनि 13-14 हाजाराव गोलैना दङ बे सुबुंफोरा भटारफोरा गावखौनो खोला खोला बायदि मोनना लायो आरो बेखिनि जिहेतु 17 बोसोर थांनायनि उनाव दिनैसिम जोंनि बै खोला ओनसोलाव जिहेतु सासेबो केन्डिडेट मोनाखिसै जोङो बिपिएफनि समावबो मोनाखै इउपिपिएलनि समावबो मोनाखै नैबे समाव जिहेतु आं स्ट्रंलि ओंखारबाय बिनिखायनो बे खेबाव खोला पार्टनि जिहेतु जोङो गोदानै बे खेबावसो जोङो बिजाथि मोनसिगोन होननानै मानसिफोरा आंखौनो गोबां सापर्ट खालामदोंमोन आरो आं सानो बेयाव खमैबो नैथिं बे साइडआव जुदि आङो जुदि केन्डिडेटखौ जुदि आं मोननायमोनब्ला इउपिपिएलनिफ्राय खमैबो आङो 70-80% भटखौ आंनो मोनगौमोन आरो गोबां बिपिएफनि वार्कारफोराबो माने निउट्रेल जाना दंखाजोबोमोन जे नोंथाङा टिकेट मोननाय लोगो लोगोनो जोङो टिकेट फोसावनाय लोगो लोगोनो जोङो नोंथांजों थांजोबगोन जों हेल्प खालामगोन जायफोरा फैथारनाया बिथांमोनाबो निउट्रेल जाना होगोन बेखिनि बाथ्राखौ जोङो अलरेडि जोङो रायलायखानाय जाजोब्बायमोन आरो दा नैबे समाव मैयानि जिथुनिखि फोसावनाय बेयाव जिथु आंनि मुङा फैयाखिसै बेखौ लाना एसे दुखु मोनजोब्बाय आरो बे दुखु मोननायखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि नायनो लुबैदोंब्ला दिनैनि जिखिनि जोंनि दरंगाजुलिनि केन्डिडेट फोसावनाय फिथाइ बेयाव रंजानाय नुथायखौ नुयोब्लानो बेसे मानसि गेदारिं जादों जाया बेखौ नुब्लानो माने मिन्थिगोन आरो मिन्थिजोबगोन आं बेखौनो बुंबाय दा जोङो 26 नं दरंगाजुलिनिफ्राय जों उदां बिजाथि महरै जोङो नमिनेसन होगोन आरो आं मोनसे बाथ्राखौ सानदों जे जोंनि जेब्ला टिकेट बिनाया मोनसे समस्थियाव जोङो साब्रै साबाबो थायो बहाबा माखासेबो दङ बहाबा सानैबो दङ साथामबो दङ खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोंनि लिडारफोरा फोसावबाय थादोंमोन जे फिल्डआव जोंनि सेन्ट्रेल बडि कमिटिनिफ्राय सार्भे खालामनो थाखाय फिल्ड सार्भे खालामनो थाखाय मानसि हगारहरदों बिदिनो माबायाव गामि गामि दङ माने मानसिफोरखौ जेनेबा खौरां लानाय जोहै जे फिल्डखौ सार्भे खालामबाय थादों होननानै बे फिल्डखौ जुदि खसाके बा नंथारगौब्ला बे फिल्डखौ सार्भे खालामनो हगारहरनाया जुदि नंथारगौब्ला दिनैथ' आंनि मुङा फैनांगौ दाबो गोदानै जुदि दाबो फोथायाब्ला दाबो जुदि सार्भे खालामारोब्ला रिपर्टखौ खिन्थु आंनिखौ बांसिन मोनगोन आरो आं बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजानि गासै जिखिनि आं गामि गामि बेरायना जिखिनि रिपर्ट मोनबाय बेखौ मोननानै बाथ्राखौ आङो बुंनाय जादों आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि नायनो लुबैदोंब्ला बा नंगौना नङा बेखौ जुदि जोंनि रायजो राजाफोरा जुदि आं बुंनाय बाथ्राया नङाब्ला बिदि जुदि माबाफोर कनफिउस दङब्ला दाबो गामि गामि थांनानै सोंनानै नायब्लानो मोनगोन जे रियेलि मा जाना दंमारो बा रियेलि माबा नंमारगोन ना नंमारा आंखौ लुबैदोंना लुबैमाराखै बे बुस्थुखौ मोनथिगोन आरो आं बेखौनो बुंबाय जुदि रियेलि जुदि सार्भे खालाममारदोंब्ला आंनि मुङा फैनांगौमोन आं बेखौ सानदों आरो गोथौ दुखु मोननाय थाबाय दुखुआथ' आंल' नङा दुखुआथ' बयबो मोनगोन जाय माने जायखौ हास्थायना दंमोन जायखौ हास्थायदोंमोन बे हास्थायनाया जाफुङासै आंल' नङा दिनै आंनाथ' मबाइलफ्रा अन दंबावो खायसे खायसे जायफोरा टिकेट बिनानै मोनाखिसै बिथांमोननि फना दिनैबो नै दा समसिम मबाइलफोरखौ अफ खालामजोबना लादों आरो अब्ला सानना नायजों बेसे दुखु मोनदों नोंथाङा सासे तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि नोंथाङा रिजिगनेसनफोरखौ दङ आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउथनि इउपिपिएलनि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे बिदिनो आं जोंनि एक्सएनडिबि वेलफेयार एसोसिएशननिबो आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो आङो जोंनि बिसा बड' सिनि आर्टिस्ट एसोसिएशननिबो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो प्रेसिडेन्ट थ' आङो गासै जिखिनि जोङो मावबोनाय बेखिनिखौ लानानै नायोब्लाबो रायजो राजाफ्रा बुजि मोनगोन जे आङो रियेलि आं खामानि मावनाया आंनिया जायो ना जाया बा आं माबायदि खामानि मावो रायजो राजाफोरजों आं बेसे गोथौयै रायज्लायलायो ग्रासरुट लेभेलजों आं बोरै बेखौ रिसार्च खालामोबा मोजाङै जुदि सार्भे खालामारोबा सारमोना बा जोंनि गोजौनि इउपिपिएलनि जायफोर सेन्ट्रेल लिडारफोर दङ बिथांमोना मोनथिगोन आरो बेखिनियानो